सावख्रेबजोब्बाय आं जा खिनो ओंखारदों बोरै खिबावनांगौ आंलाय आंखौ एसां सास्ति होदों एसां खस्थ' होदों आंखौ एसेबां सैसो होदों आंखौ नायनो हाथाराब्लालाय आंखौ खेनसेनो अराव सावथारनानै बुथारखाबाबो स्रा जागौमोन आंखौलाय मानो बिदि थैयाबो थाङाबो खिथु आन्दाखौ सावख्रेबना दोनजोबखो ना गोरान मोनखो ना माखो आंखौलाय ना गोरानसो मोनखो ना माखो आंखौ बेबायदि आंनि खिथुखौ सावख्रेबना होजोबनो आयदै जि खिनो ओंखारदों खिनोनो हायाखै हासुनोबो हायाखै खिनो नागिरबाबो खिथुआ आलौवो हासुनो नागिरबाबो खिथुआ आलौवो आंलाय दा बोरै थांनानै थाबावनांगौ ओइ फाप्पिफोर साला बे फाप्पि फिसालानि थाखायनो दिनै साला आङो खिथु सावजाबाय बे फिसालाया फैदों एनेव गैया तेनेव गैया बे फिसालाया गोसोम दन्दाराखा आंनि थैनि नंखायादां बे फिसाया सन्देह नांबाय आं बेखौ सन्देह फैथों बियो दिनै बिखौ खनसे सौगासिनो आधा मरा खालामगागोन आं फैथों बियो आयदै आंथ' खिनो हायाब्ला हासुनो ओंखाराब्ला बोरै दै लोंनो बोरै ओंखाम जानो इसोर आं बोरै जिरायबावगोन आं बिदिब्ला जानो लोंनो मोनाब्ला थांनानै थागोन खियानो ओंखाराब्ला बबे उदैयाव बबे बिबुआव बबे फान्दाराव मा सोबावनांगौ जाखो आंलाय आयदै बे फाप्पि गथ'आ साला खावनो रोङाफ्रा मा खावनानै आंखौसो सास्ति होबाय फैथों बियो साला गिनानै न'आव फैनो हायाखै फैथों बियो बिमानि थैया दंना गैया बे गथ'नाव सन्देह नांबाय आंनि थैबाथ' बियो आंबायदि खावनायाव आखा फाखा जागौमोन बिफानिसो थै लादों बिनाव बिफानि बेनिखायनो आंखौ सास्तिसो होदों बियो आंनि थै लायाखै फैथों बियो बहा थांखो बे इसाया दाबो न' लानो रोङाखै बियो दाबो न'आव सफैयाखै बियो बहा थांमारदों मानसिया गाज्रि जाबाय बियो बे जोमैनि फिसालाजों थाफा गाज्रि जाबाय बियो फैथों बिखौ दिनै बिनि बिखुं बेग्ला फोजोबगोन आङो साल्ला बिमा बिफाया बेसेबां सैथोजों सोलिदों फिसाफ्रा हनै बिमा बिफाखौ मान सनमान जाहोनोल' नागिरो फैथों बियो दिनै हाथारलासो आङो गरमाबो गरम अयथासार गरम आरो बेजों लोगोसे स्कुलाबो बन्द'बाव न'आवनो थाया सान्दुं गोसा बबेथिं खारख्रावो बे गरमावखि मानसिया अबस्था थागोन बे आयै सान्दुं खारथिंनानै स्कुलाबो दे माला खुलिफिनगोन जाथारबायहाय आयै थाब दिनफोरा गुसुं जानानै सान हर बारलांबाय थाथोंसै तारिखफोरा बारलांथोंसैहाय थाब हालां गरम बन्द'आ माला खुलिगोन जाथारबाय आङो बै साननैसो बिराद गाहाम मोनदोंमोन आं हस्टेलाव दोनहैनाय समाव बिराद आराम सान्थि मोनदोंमोन आं दा माला हस्टेला खुलिफिनथारगोनहाय आयै गरम बन्द'फ्रा माला खुलिबावगोन हाथारला आङो खालिनो दोनहैखागोन आं बे गथ'खौ मालाय मास्टारफोरा गरम बोथोरखौ बिमा बिफाजों थाथों न'आव मोजां फरायथों मावनो दांनो सोलोंथों होननानै गरम बन्द' होयो बिसोरनिया बेरायख्रावनो सान्दुं खारथिनो बबेयाव मा दं मा गैया बेफोरखौ नागिर खावनो बिदिसो होनाय बायदि मोनदों बिसोरो फैथों बे गथ'आ दिनै फैथों दोखो बुगोन आं फैथों आगै सिरि थाबाय आथिंखौ गाखोनो नाङा आंथ' जा गिखाबाय आगै आंबो गिदों दे आगै दे थां नोंबो नोंनि रुमाव दलद सिरि हाबनानै उन्दुना थाहैदो आंबो थांनोसै औ हाग्रानि मानसिफोर नोंसोर सानैया दासो न' सिनायदों आरो नों सासे सैमा बहाथो नोंसोरनि बाइक आरो स्कुटि खावनाया थाइजौ खावलाय लिसु खावलाय नारें खावलाय फालि खावलाय फिसानिफ्राय बा थाइसे थाइनैनिफ्राय माथो नोङो हाजारावसो थांबाय दाना खावनाया आरो गाबोन सबनाय लागाव खावगोन नामा नोङो दिनैनिफ्राय नोङो आंनि फिसाजोजों लोगो जायोब्ला नोंखौ थिगसे बुगोन आं आरो नोंखौथ' आं दिनै मामा आगैयासो आंखौ खावनो लिंदोंमोन आगैया नोंखौ खावनो लिंदों होननानै नों खावनांगौ बियो नोंखौ खिखौ जा होनबा नों बिनि खिखौबो जागोन नामा दिनैनिफ्राय नों न'निफ्राय ओंखार दिनैनिफ्राय नोङो रुम सिंनिफ्राय ओंखार न' सिंनिफ्राय रुम सिंनिफ्राय ओंखारब्ला आरो बे गथ'जों नोंखौ लोगो जाब्ला नोंनि हान्थु दानस'जोबगोन आङो गिनानै आब' आयंआ थगायदोंसो हाया नों बिदि बुंबावदोंसो नों बेनिफ्राय थांगोन ना खारा नै आंजों बाराबा नुदों
नुसिगोन नोंसोर आंखौ माबायदि बेबहार खालामो मोनथिजोबसिगोन नुसिबसिगोन नोंसोरो आं गैयाब्ला आंनि फिसाखौ आलाय आन्थानि खालामगोन बेनिखायनो नोंसोरनो आलाय आन्थानि खालामनो होस्लायस्लाय आंनो आंनि फिसाखौ बुथारनानै आंजों लांफागोन नोंसोर मिथिया नोंसोरजों खुनु भरोसा गैया नोंसोरो आंखौ मा खालामखाबाय आरो आंनि फिसाखौ मा खालामगोन फै नोङो आंनि खाथियाव फै आंबो थैखासिगोन नोंखौबो बुथारखासिगोन आं फै आंनि सेराव फै रुमाव फै थांथो फै जेखि खालामा खालामहैथों बेफोरबायदि मानसिया गोथां थास्लायस्लाय थैना थांनायाबो मोजां संसारासो मैला जायो गुबुंले जायो बेफोरनि थाखायनो नै आंनि खाव फेरनो रोङै फिसायाबो खावग्रा जाबाय जेखि खालामाहाय बुथारबा बुथारथों थांबा थांथों गावसोरनि फिसा आरो नों सासे स्कुल खुलियागौमानि रुम सिंनिफ्राय ओंखारनो मोनला नोङो थाव गोख्रै न' सिङाव आरो नों संसारनि आग्लायनाय जाम्बा सासे गथ' नों आंनि गथ' नंगौना नङा सम मोनसे नोंखौ सन्देह नाङो आङो बै हस्पिटालफोराव जोनोम जाखांनाय लोगो लोगो गथ'फोरखौ बहाबा लाङोनो ना बेफोराव सोलायनासो लाना फैनाय दां नोंखौहाय आंनि फिसामोनबा नोङो आं बायदि जागौमोन जेरावबो राफोद रुफोद खावबाबो हमजायै नों आंनि फिसा नङा दां साला बांगालफोरनिसो नांदेरना फैनाय दां नोङो बेनिखायनो गोसोमबो गोसोम खानायबो जायलाला जायब्राब्रा दाउ बासा लानाय बायदि खावनोबो खावनो रोङाब्ला दिनैनिफ्राय दाखावसै नोङो खावगोन हमजागोन साला दा हनै नायलाय नों हमजानानै नोंनि नोमफाया आंनि खिथुखौ सावख्रेना होजोब्बाय आंनि खिग्रा खिथुखौनो सावख्रेना होजोब्बाय दा हनै जिरायनोबो हाला खिनो ओंखारब्लाबो खिनो हाला हासुनो ओंखारब्लाबो हासुनो हालां बेसेबां खस्थ' दङ खिथुखौनो रायजोफोरा दिन्थिनो हायाखै आं खिथुखौ सिखोमानासो लानानै दं आङो साला सैमा नोम्माया थांनानै थानाय नंला बेनिखायनो आंजों लोगोसे नोंखौबो लांफाखानोसै आङो नोंनि नोम्फाया आंखौ अनखाला हिनजावखौनो अनाखै नोंखौलाय बहा अनो नों बायदि गोसोम फिसाखौलाय बेनिखायनो नोंखौबो लांफाखानोसै आङो माखौ गाला लानायबाय थादों खावनो रोङा बालो रोङा मोसिब जल्दि आयै फिसाया मोसिब होननाय लोगो लोगो मोसिबबाय अन्थावथाव गथ'खौलाय बोरै बुनांगौ जाखो देनां देरबा मोजां जाबाय बायगोनदां सोलायबाय बायगोनदां दा बुनानै बुथाराब्लाबो जाला आंबोथ' बारा गोबाव थांनानै थाला आंबो थैसिगोन बिमा गैयाबाथ' बिफाफोरा गथ'फोरखौ आल लाखाया उपाय गैया आं गथ'खौ फानलुआव सौनानैनो बुथारनांसिगोन बाबा सना नोम्मायाबो थैसिगोन नोंखौबो लांफासिगोन बाय बाबा बाय देलाय बाबा एसे गंगानै फैलाय आंनि खाथियाव फै बाबा फै बाबा आयै फिसौखौ मा खालामखो बेलाय फिसौखौ मा खालामखो आबौ आबौ गोसोम आबौ आयै मा खालामखो बे बिहामजो फिसाखौ मा खालामना लाखो माखौ एसेबां होख्रावखो आयै मा जादों ओइ बिहामजो दा फैलाय दा फै जोमाया फिसालाखौ खर'आवनो देबाय दा फैलाय नै माथो फिसालाया हांबो लाया मोंबो लाया मेगनबो नाया मा जाखो दा फैलाय आयै बिहाथ' हां गैला मा हां गैला जाखो आयै हां गैला माने बिनि जिउआ थांबाय नंगौना नङा जाखो मादैलाय बिदि जादोंमोन नंगौ आंनि फिसौआ नंगौ आयै जिउ थांबाय र' आयै बेखौ पस्टमर्टमनि थाखाय पुलिसा लांगोन आं पुलिसनो खबर हरनि हेलौ पुलिस